My Milano Dhongso. Rice mill is being damaged totally. A small living room. Iron wire सिङावसो थाबाय बेलाद होगासिनो नोंसोरबा आफाद जिखौबो जों बेनिफ्राय फरायनानै बारग'नायफोर जों बयबो इन्जिनियार गोजा गावबा गाव खामानिखौ गावबा गाव जों मावनानै सोलिबाय थायो आरो लोगोसे जोङो ज'यैनो थालायो जे बारग' फरायसा आफाद हिसाबै बे दैबाना जों मिथिदों खोनानो मोन्दों जों नायफैदों जोङो मेजरलि उन्दै गथ'सा बा सोरबा बेमार थानाय मानसि सोरबा प्रेगनेन्ट हिन्जाव लोगोसे माखासे जि बुस्थु बायदिसिना नांगौ बुस्थु बेखौ जोङो लानानै फैदों बेहाय नोंथांमोननो जों हेफाजाब होनो थाखाय जोंहा बे टिम दङ गासिबो जोंनि मेम्बार गोजा बिसोरो होमबा जों गथायनोसै ने गथायनोसै जिखिया जोङो गिदिरखौथ' नांजाखाया मानो उन्दैखौथ' नांगौ नालाय गथ'फोरनि थाखायहाय 3 मास 10 मास बिसोरनि थाखाय जोङो माबा दायभार्स लाबोदों बे गथ'फोरनो थांनांगौ ओमफ्राय जानाखि जाग्राफोर दङ लेक्ट'जेन सेरेलेक्स ओमफ्राय हरलिक्स दङ हरलिक्सआ ओमफ्राय नै सेन्ट्रुपामफोर ओमफ्राय मेगि बे गथ'फोरनि गोजा ओमफ्राय हाफ पेन्ट गिन्जि दं ओमफ्राय माखासे गस्लाया गोजाम गोजा बे साननो नाङा दे आदै मादैमोन गोजाम गस्ला होननानैहाय साननो नाङा सुनानै गान आरो बेबो थारमाने सोरनाबा एक्सेस थायो नालाय बेखौसो होफैदों ठीक আছে बेडशिटआल' गोदान मुसारि गोदान बेडशिट गोदान ओमफ्राय हाफपेन्टफ्रा गोदान माखासे गस्लाफ्राल' गथ'फोरनि टटेलि गोदान गोजा हरलिक्स दङ गथ'फोरल' जानाय बियो बिमा फिसाफ्रा मोनजाया औ नंगौना नंगौ आरो मोनसे खोथा बिस्कुटफोरखौ जानो हागोन बिस्कुटाबो बुरजा दङ खिन्थु बे सेरेलेक्स मार्टलेक्स बेबायदि बेदरा एसे मोनामबोबाय जानो हागौ दै गुदुंजों साफा खालामना दोन माने जों मोनब्रै जायगायाव हाबफैबायथ' बेजोंहाय मोनब्रै जाबाय बेंटलावबो दङ मोननै बावबो थांदों बेबायदिनो बेहायनो लास्ट जादों खोमा लामायाव हाबलांबावनोसै दां सोरनावबाफोर दंबावो नामा नायलांसै खालामदों नोंसिनि आखाइजों एसे डिस्ट्रिबिउट खालामनाय दा बिथांमोना मोनसे लाबोबावदों ओमफ्राय बाम दं बै सिलन्स बाम बिदि नै सान्दुबाम सानाय मानायफोर जायोबा मुलि लाबोनो हानाय बियो 31टा थामजिसे बे हिन्जावफोरनि थाखाय ओमफ्राय दावदै खारटुनसे जोङो जोंनि बे CIT एलुमिनि जोङो दैबानायाव खहा जानाय जेसेबां बे चिरां डिस्ट्रिक्ट ओनसोलनि जेसेबां सुबुंफोर दङ जों बिसोरबो जोंनि हेफाजाब होफैदों माखासे डनेसन बेहाय जोंहा जि दङ गथ'फोरनि थाखाय गाननाय दङ माखासे मेडिकेलनि बुस्थु दङ जानाय लोंनाय बुस्थु दङ बेखौ जों होफैदों
ओमफ्राय बेनिफ्राय नोंसोर बेहायल' फैदों बेनिफ्रायबो गुबुन जायगायाव फैदों जोङो दिनै बेंटल ओरैहाय दाबनै जायगा ओमफ्राय जोङो दा ओरैहाय सबायझार चिरां डिस्ट्रिक्टनिनो बेहाय जोङो दाबनै जायगा बे जोङो दा मा बुङो बेखौहाय सारागाव दैमुगुरिनि जायफ्रा खहा जादों बिसोरबो जों दा नायफैदों नुनाय जादों जे सरकारनि रिलिफफोरा दाबो मोजाङै सफैयाखै बेनि सायाव मा होनगोन जोङो दा बेखौ मा बुंबाथाय जोंहा एसे बोरैबा जालायगोन खिन्थु जोङो जोंनि एलुमनि साइडनिफ्राय बा जोंनि जि रेसपन्सिबिलिटि दं जों बेखौ दिनै बेहाय गथायफैदों जों नाजाफैदों बरिया